रेल क्रसिंनि थाखाय जोङो दसे गसंनानै दोंबाय थायोमोन बेयावनो आं दसे भिडिअ लाबोबाय जायगाफोरखौ नायदो हनै जायाखै नंगौ Halo लोगोफोर दिनैहाय आङो मोनसे गोबां भिडिअ लाबोदों नाथाय दिनै बेनो जाबाय नाथाय गुवाहाटीयावहा सिराखाना नायनो थांगोन ओमफ्राय नावजाहायावबो थांगोन आरो इग्न' थांगोन आरो मा होनोमोनलाय एक'लेन्डआव थांनो हागौ बेलाया लिङोबा एक'लेन्डआवबो थांनो हागौ नङाबा ड्रिमलेण्डआवबो थांनो हागौ बिसोर मोननैनि भितोराव मोनसेयाव थांगोन ड्रिमलेण्ड नङाबा एक'लेन्डआव बेलानि चइस मथे थांसै ड्रिमलेण्डआव थांगोन ना एक'लेन्डआव थांगोन बेलाया खोन्थागोन खोन्थादो दानिया सिराखानायाव थांगोन सिराखाना नायखांनानै जुआवबो थांगोन जु सिराखाना माने मा जु माने मा Ama bas nih dong ya bas nih dong Kang Side mau deh bye bye ini tanpa kuman untuk Raja Kageli jeung Tagreo ini be hai pingin deh hai pingin deh deh mau deh bye bye रेलवेनि अभारब्रिज मेटिं पल्टन बाजार थांनो थाखाय वार्कशप होदों थांगोन आं दायो खामायनो बुस्थु नैबे जाबाय पल्टन बाजारनि सिनारि नैबेथिं उनथिं पल्टन बाजार अभारब्रिज रेलवे ब्रिजथिं थांगोन आं बिथिं माबा थादो दायो आं दायो नै लिफ्ट माबानिसो थांगोन आरो स्लेबजों नैथिं थांबाय थागोन दायो आङो गाहायथिं थांसिगोन này kita bayar kan sudah kayak apa? Skeleton yang baru kan, pribadi Pulton Baजार थांसै दायो आं बासाव गाखोनानै दोङो बासाव दंबाय थायो